खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी। दिल्ली दिसपुराव जुदि जोंनि दैदेनगिरि गैया अब्ला जोंनि बेयाव ओंखाम गैया। नंगौ बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों आं राजखान्थि बिथिङाव मोनसे दान्थे बिदान्थे खौरां। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर' बिथाङा जे रायजो सभायाव थांनाय बेखौ लानानै बाथ्रा बुंथिदोंमोन आरो हाग्रामा बिथाङा फोरमायदोंमोन दि दिल्ली दिसपुराव जोंहा जेबो गैया एबा बेफोरजों जोंहा जेबो सोमोन्दो गैया। जोंनि गुबै थांखिया जाबाय बिटिसि काउन्सिलनि जौगानाय। आरो गुबुन फारसेथिं हाग्रामा महिलारि बिथांनि बे बुंनाय बाथ्राखौनो फिन जाथाय होबावदों रायजो सभानि सोद्रोमा प्रमद बर' थामहिनबा बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फिन जाथाय होदों दि जुदि दिल्ली दिसपुराव हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाय बायदि दिल्ली दिसपुराव गैयाब्ला बे जोंनि ओनसोलाव बा बिटिसि ओनसोलावबो ओंखाम गैया होननानै जेरैबायदि थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जों सुबिदा बादि जोंनो थाखा नांगौ जोंनो रां नांगौ एबा जोंनो जौगानाय नांगौ होननानै बाथ्रा बुंबोदोंमोन। बेखौबो फिन आरोबाव मख'बावदों रायजो सभानि सोद्रोमा थामहिनबा बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। दानिया फैदों बिदिब्ला जुदि जोंनि बिटिसिनिफ्राय सासेबो दिल्लीयाव गैयाब्ला सासेबो जुदि दिसपुराव थायाब्ला बिटिसि ओनसोला मा जागोन बेखौ लानानै जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदोंना लादोंनि। ना दिल्ली दिसपुर गैयाबाथ' बेयाव ओंखाम रानगोन। गोदो गोदाय काउन्सिल गैयै समाव आबाद मावना जादोंमोन, बै समाव दिल्ली दिसपुरखौ नाङामोन। दिनै लामा सामा दालां बानायनाय बिथाङाथ' आगोलाव बुंदोंमोन आं सुबिदाबादिनि जोंनि हान्जाया सुबिदाबादि जोंनो थाखा नांगौ सालायनो। दा दिनै थाखा नांगौबा सालायनो थाखाया बबेनिफ्राय फैगोन? बड'लेण्डआवथ' मेसिन गैया, रिजार्भ बेंक गैया, बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसो। दा दिल्लीयाव मानसि गैयाबा दिसपुराव मानसि गैयाबा बहानिफ्राय थाखा फैसा फान्दा फैनानै सरकार सालायनो? दा बियो रायजो राजाफोरखौ गावनि जि साननाय बियो रोखा नङैखाय गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन नाङै बाङै खोथा बुंनानै रायजो राजाफोरखौ फेलखिबाजि खालामनो नागिरो। बिनि बादै जेबो नङा। UPPLआ जोबोद गोख्रों, जोंनि नोजोरा जोबोद गोख्रों। दाल' नङा, इयुनाव फैगौ 20-30 बोसोरावबो UPPLआ जोंनि हारिखौ जोंनि ओनसोलखौ मोनसे जौगासार ओनसोल हिसाबै गायसननो थाखाय जों खामानि मावलांबाय थागोन। बिनो जेला MP नांगौ, MLA नांगौ, MCLA नांगौ, बे गासैखौबो जोङो नांगौ बिसायख'थियाव गोख्रों दायित्व लानानै जों खामानि मावलांगोन आरो देरहानानै जों रायजो राजाखौ सिबिगोन। बे जोंनि हान्जानिसो थांखि, बियो बिथांनियावथ' सोंनानै थांखि लानाय नङा। जोंनि हान्जाया जिखौ लुबैयो बेखौ हरगोन, जोंनि हान्जानि थांखि बियो।